তোমাৰ ঘৰ মোৰ ঘৰ বালুমাৰিতে जों माने जेबो दाय गैखाया नालाय मानो होनबा ओरैनो नंखाय जों माने गावसोर जानो बेनि थाखायनो जों गावनि जिउखौ बासायनो थाखाय जों गाव ओंखारबोदों जों 6 जन जों NLB जोंखौ डिसार्ज होदों बेनिफ्राय जोंखौहाय माने पुलिसनो एरना होनानै जोंखौ आफाद गोदान दानो नागिरदों होननानै जोंखौहाय फोसावदों बेनि थाखायनो जों खानानै थानो गोनां जादोंमोन दा जोङो ओंखारबोफिनबाय जों दा गोजोनखौ लुबैयो मोजाङै थानो लुबैयो न'आवनो सिखाव ग्रुप हिसाबै आफाद दानाय बिसोरो साननैसो जोंजों दंमोन जेनेबा NLB नाम लानानै थाखा फैसानि लबाव बिसोरो दा ओरै गावसोर ज' बाहेरानि गावसोर माखासे खारनानै बहुत मोजां मास्टार सोरबा पाब्लिक फरायफुनाय गथ'खौ बुथारखाबाय बिसोरो दा बिसोरो गावसोर थैजानो गिनानै जोंखौ खावलायफिननायलाय जों बिसोरखौ सरकारजों रायलायनानै दा सारेन्डार हिसाबै बिथांमोनखौ बोखायदों आरो बिसोर गुन्डा ग्रुप डाकाति ग्रुप डाकाति ग्रुप बिसोरो बागमारावबो लुथिदों आरो ओरै किसान बाजाराव लुथिनानै बे जाय माहाजोननि फंबाय बेखौबो बुथारदों फार्स्टआव पकेरा बे मा होनो सुखामजरा माबायाव सासे एखे बयजोंबो मिलायनाय मास्टारखौ बुथारनायाबो बिसिनि ग्रुपआवनो दङ बे राजा बर'खौ बुथारनायाबो बिसिनि ग्रुपआनो बिसिनिफ्राय खामान हरनायमोन दा बेखौ गावसिनावसो सोंनांगोन जोंथ' मा बुंनो दा सोरबाया माने थाखा फैसा जोंनावथ' केमाव मोना नालाय बेखौ लानानै सोरबाया न'आव मावनानै जानो थाहैदों न'आव दङब्लाथ' मोजां खोथा ओमफ्राय बिसोरजों दङब्लाथ' बिसिनि खोथा बिसोरथ' NLB खौ फानदों बिसोर खिन्थु डाकाति ग्रुप আমাৰ খবৰ আছিলে সেইমতে তাৰমানে আমি আহিলোঁ তেওঁলোকক আমি এতিয়া কৰায়ত্ব কৰিলোঁ এনে আমি শুনামতে তেওঁলোক আমাৰ কি কয় নিষিদ্ধ সংগঠন NLBৰ সদস্য বুলি আমি গম পাওঁ এতিয়াও ভেৰিফিকেশ্যন চলিব গোটেইখিনি আমি এতিয়ালৈকে ভেৰিফাই কৰিব পৰা নাই গতিকে কোনোবাই কিবা বেলেগ কথা কৈছে আমি আগতে ভেৰিফাই কৰি লওঁ ভেৰিফাই কৰি আপোনালোক কনফাৰ্মেশ্যনটো পিছত 6 জন আছে সেইটো পোৱা নাই আমি এতিয়ালৈকে একো তেওঁলোকক সোধ-পোছ কৰা নাই বা তেওঁলোকৰ ক'ত কি ঠিকনা আমি এতিয়ালৈকে গম পোৱা নাই বাৰু পিছত আমি আপোনালোক জনাম হয় 6 জন আছে আপোনালোকে তাত যাওক আগত আহিব দিয়ক ছাৰ তেওঁলোকৰ আগত আহিব দিয়ক